लोगोफोरनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ जोबोर बरनाय थाबाय। दिवालीनि समाव मिरु आरो आसामनि रायजो सरकारथिंजायनिफ्राय ओंखारनानै फैबाय मोननै डाबल धामाका। हादराव पेट्रलनि बेसेना बांनायनिफ्राय बांनायनि उनावनो दिवालीनि समाव मिरु आरो रायजो सरकारा बे मोजां खौरांखौ रायजोनि गेजेराव फोसावनानै होबाय। आसामाव मोनफ्रोम लिटार पेट्रलनि बेसेनखौ 12 रां आरो मोनफ्रोम लिटार डिजेलनि बेसेनखौ 17 रां खमायनानै होनाय जाबाय। सरकारा मोनफ्रोम लिटार पेट्रलनि बेसेनखौ 5 रांहै खमायनायजों लोगोसे आसाम सरकारा 7 रां थामहिनबा गासै 12 रां आरो बेबायदिनो मोनफ्रोम लिटार डिजेलनि बेसेनखौ मिरु सरकारा 10 रां खमायनायजों लोगोसे आसाम सरकारा 7 रां थामहिनबा गासै 17 रां खमायनानै होनाय नुनो मोननाय जादों। बुंनो गोनांदि हादराव रायजो सरकार आरो मिरु सरकारा लानाय एक्साइज डिउटि आरो भेटखौ खमायनानै होनाय जादों आरो बे खोथाखौ टुइटनि गेजेरजों फोरमायनानै होदों गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। हादरनि रायजो राजानि थाखाय बे जादों गोजोनथाव खौरां। दीपावलीनि बोथोराव हादरजों लोगोसे आसामनि रायजो राजानो हिमन्त सरकारा होबाय बे बान्था। मिनिस्ट्रि अफ फाइनेन्स डिपार्टमेन्टआ हादरनि गंफ्रोम रायजोनि बे खोथाखौ फोरमायनाय जादोंमोन दि रायजोआव पेट्रल आरो डिजेलनि सायाव लानाय एक्साइज डिउटि आरो भेटखौ खमायनानै होनांगौ, अब्लानो रायजो राजाफ्रा गोजोननाय मोनगोन। मख'नो गोनांदि मिरु सरकारनि बे बिथोननि उनावनो हादरनि आसामानिल' गंसेल' रायजो जायानोखि दासिम पेट्रल आरो डिजेलनि रांखौ खमायनानै होनाय नुनो मोननाय जादों।